नंगौ थारैनो गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलजों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो भबेश कलिताखौ लोगोसे लानानै जोंनि आथिखालनि वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोंगोरा नार्जारि सारमोनखौ लानानै गासैबो गिबि गिबियावनो दोलोनि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि दोलोनि गासैबो सोद्रोमाफोरखौ आं गिबि गिबियावनो मोजां हामलायनाय जासिहरग्रोदों। मानो होनबा बिथांमोना नैबे जानो गोनां 22 नं समस्थिनि उफ्रा जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव आंखौ बिजाथि महरै बासिनायनि थाखाय निस्सय थारैनो गोजोनखागोन। मानसिसो जिहेथु मानसि हिसाबै गोजोननायखौ मोनदों। बेजों लोगोसे जोंनि जिखिनि थालांनाय जिखिनि खामानि बा मिरु इउपिपिएलनि मेनिफेस्ट'आव सेबखांजानाय आरो जोंनि समस्थिनि जिखिनि मेनिफेस्ट'आव सेबखांजानाय, बे मोनफ्रोमबो खामानिखौ आं रायजोनि जानानै रायजोजों जमायै सावरायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो खामानिखौ मोजाङै मावनो थाखाय आङो रेडि जागोन। मा इसुखौ लानानै फोसावदों? गिबियावनो आं जोंनि ओनसोलनि जि सोलोंथाइ आरो समाज, बेनि सायाव आं खामानिखौ मावगोन आरो जि जेंना, साख्रिनि जेंनायानो जा, आनइमप्लयमेन्ट जि इसु आरो लोगोसे जोंनि हाजोआरि हिमालय हाजोनि आफाङाव थानाय साफ्रोमबो न'खरनि बा साफ्रोमबो गामिनि सेरजों जोंनि माखासे मानि दैमाफोरा बोहैनानै जि हा खुरखानाय, बे हा खुरखानाय समयसायाबो जोंनि थाखाय मोनसे गेदेर समयसा। गिबि गिबियाव आं बे मोनथाम समयसाखौ गोजौनि दैदेनगिरिफोरजों आरो समस्थिनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो रायजोजों सावरायनानै गिबियाव आं मावनो थाखाय नाजाग्रोगोन। नोंथाङा नमिनेसनखौ माला? गोजौनि दैदेनगिरिफोरा बुंहरनाय बायदिबाथाय गाबोननो आरो गाबोननो लास्ट डेट खाबो। गाबोन होआबाथाय जाखाया जिहेथु, ओंखायनो आं गाबोन होगोन होननानै सानदों। बेसेबां भट लानानै देरहागोन? बेसेबां भट लानानै देरहागोनखौ आं बुंनो लुगैयाखै, नाथाय आं देरहागोन। बे कख्लाबारि समस्थियाव गासै इन्डिपेन्डेन्टखौ लानानै साब्रै साबासो बिजाथि जाबाय। बेनि गेजेराव नोंथाङा बेसेबांसो भट मोनगोनखौ आसा खालामो? भट मोनगोनखौ आं दानो बुंथ'वा, खिन्थु नैबेखौ आं बुंगोन, 2014 मायथाइनिफ्राय नैबे कख्लाबारि समस्थिनि जि बिसायख'थिनि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जि एमपि इलेक्सनानो होन, एमएलए इलेक्सनानो होन आरो समस्थिनि जि काउन्सिलनि जि इलेक्सनानो होन, बे मोनफ्रोमबो इलेक्सनाव 22 नं कख्लाबारि समस्थिया इउपिपिएलआ सानसेबो उन जानानै थाफेराखै आरो। नोंथांजों जुजिथाव सोरबा सुबुं दं होनना फोरमायगोन नामा माबेबा दोलो? नैबे राजखान्थिनि फोथाराव बा नैबे भट बिसायख'थि समाव जुजिथावनि बाथ्रा नङा। गासैबो आंनि जाय अपजिसनाव थानाय, बे गासैजोंबो आं जुजिलांनानै खामानि देरहालांनो थाखाय नाजागोन।